आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे बराय हरनाय जाबाय। नोंसिनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों मेगन बेस्रां। बे मिउजिक भिडिअ फाव खालामनाय नुनो मोनदों गासैजोंबो सिनायजाथावना लिंसार बसुमतारी आरो लोगोसे गेमस्रि दैमारी बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय मारु साइन प्रडाक्शन चेनेलाव। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बे मिउजिक भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।